जे 18 बছरनि सिमि 28 बছर काजाक सिख्ला सिख्लारक जब माइने खबंबाय कायसा ककमा काहाम ताखलायनि बागै SSC GD नि बागै नोटिफिकेशन अंखरका तिनि 5 तारिख सेप्टेम्बर नि सिमि ऑनलाइन चेंगै फाइनाय अक्टोबर नि 14 तारिख जरा तंनाय ऑनलाइन चलिनाय आबनरक इकरन लुगै मानखाना ओंखाय ते कायसा अनरक आबो रेडी खाय दंदि बाहाय के फर्म फिलअप खालामनाय आबो तो बसकानि भिडिअ संते सालायाना गतखो तिनि नायदेव जागाव बसुकता वैकेंसी दं ताकलायनि नोटिफिकेशन हतना आबो जों नालाय फिरानाय ताकलायनि नु नायखा ताकलाय टोटाल बोरै इस्लामी लिंखौय 39,481 जन ओंखाय 39,481 जन नि बिसिंग सेलारक ओंखाय 35,612 जन ते बायदिंगा बोरै रखनि आबो फियाबा ताम डिपार्टमेंट खबो इंका जागा दं गोबां डिपार्टमेंट नि जा ताम फोर्स BSF CISF CRPF SSB ITB के आसाम राइफल NCB नारकोटिक कंट्रोल बोर्ड नि आबो हेगतलांगो इनका आबो जत मिलेवै इको 39,481 गाबन बिसिंग पन बो फोर्स नि ताकलाय वैकेंसी बसक दं आबनर नुगै मानखानाय काजा बेबा नखुनो ज स्राय खायै आबनर नाय मान अमन यागो खनो उलो ताइसा स्टेट वाइज वैकेंसी बाकिरो आबो अंकल पिरानो आबो दंखुलियाको इनका अमन बेतन के बबो हायतंगै नदि अ जागा NCB नि हिंगाय 18,000 नि सिमि 56,900 टाका पे स्केल दंगो ओंखाय ते बाकी नि हिंगाय तामो 21,700 नि सिमि 17,100 आथै खलाय दियो ओंखाय अमन गांका ताम थांगा लेते का ताक साथि मानो जों एग्जाम पहिला एग्जाम बबो हाय अंनाय पहिला एग्जाम गांगाय नरक सायमनो रिटन एग्जाम गो पहिला कंप्यूटर बेस रिटन एग्जाम गो गताकलाय गते कैसे तामो बहाय गा ताबो गांगाय निजे लोकल लैंग्वेज गो एग्जाम मानना कंप्यूटर तंगायता आबो नों फॉर्म फिलअप खालायफोरनो आबो लैंग्वेज सिलेक्ट खालाय दिखांगाय आजागो नुजाकनाय ऑटोमेटिक लैंग्वेज माननाय रिटन एग्जाम क्वालिफाई खांगाय फिजिकल नाय खासिनानि सुजाकनानि आबरकता आजागो तलांजोबो ओंखाय फिजिकल क्वालिफाई सकाय अपकनि मेडिकल नायसिनाय पूरा फुल बॉडी चेकअप मेडिकल टेस्ट खायनाय आबो पाइने तो फुल मेडिकल पाइका जागन क्वालिफाई खांगाय तो ओला मेरिट लिस्ट कार्ड मार्क नायै आबो अंखरता आबो खांगाय थांगा बाहायगारि बिनि प्रोसेस ओंखाय बिनि दाबो जोंनि बर' ST नि बागै हिंगाय तो 18 बছरनि सिमि 28 बছर जरा एप्लाइ खालायमान अ जब न जे काजाग्र गाबनर रेडी खायदि फर्म फिलअप खायदि फर्म फिलअप खायफोर ब फोर्स नो नों हामजाक ब फटो थाना संगा बनायै प्रिफारेंस आबनो पुलाव दनेदि अबनि बिसिंग रम देव जागाव नों हामजागो हनै SSF ब्रङ रिखा गफियाबो नैखे पोस्ट वैकेंसी किसा गाजागारखौ माना टकनायता ओंखाय हामजाबोनि बिसिंग पन जे कोटा गोबां माननायाबो मार्क गोबां बेलाय गोबां ओंखाय तो मान थानायाबो कोनो प्रब्लेम रै आरो मानो ओंखाय आबनि अनसारनानै मानता ओंखाय दिनास जरानो बसनो सालो जों एग्जाम नि सिस्टेम रक्सना लायानो ते उतरतो सालायानो रक करंलै दंदि